दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बेवयाइ। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नैबे बड' शर्ट फिल्मखौ फुलै नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी, प्रिया बसुमतारी, मिजिं बसुमतारी आरो प्रिति नार्जारी। लोगोफोर, नैबे बड' शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। दासिमहालागै नायाखैब्ला नायनानै लादो। बे भिडिअनि डाइरेक्टेडआनो जादों प्रेक्टिकेल बसुमतारी आरो नैबे भिडिअनि हिस्ट'रि प्रडिउसारानो जादों जयन्त बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि प्रिया एन्टारटेनमेन्ट नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलआव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथाङा बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै।